खुलुमबाय आंनि Jobanivlog इउटिउब थामखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजियाव जे फगवाननाय महर लान सनाफोर दामुगै ओमफ्राय आफ्टारनुन टाइम होननानै बुंनांसिगोन ओमफ्राय आरो आं खनसे दुगैखांबाय फुङाव दुगैदोंमोन मा जाखो बे मैलाजों मानो फुगारखो बाबा खुनु रेस्ट गैया गथ' माखायाबो लादो बे बाबा टाइम जालायबाय मा होनो स्कुलनिफ्राय फैनानै लगे लगे ओंखाम जाबाय लगे लगे दुगैबाय ओमफ्राय नै टिउसन टाइम जालायबाय आरोना दोनलांसै आङो दा गरम बोथोरना हेस फेस आरो आंबो जा अननो थाबाय है सथां बाथां जाबाय थायो गावस्रा लिलि लालासो जेब्लायबो थांनो मोनगोनखाय खबाय गावहासो गान खनलायदों ओरैबायदि सान्दुं 3:30 लाजाया नै ओमफ्राय नैबे सिगाङावसो बिमाया ओमफ्राय गरम बोथोरनि ड्रेससो फटाफोरफ्राबो दोननानै फैगोनसो आं गरमाव लाजाला नै ओंखारनाय लोगो लोगो हनै लोगोफोर लोगो मोननानै थाबायलांसैसो जालायबाय दाना साथाबो लायाखैमोन दोनलांनो नागिरबाबो दोनलां जाला जारलासो लोगो जोंबाथाय मेंनाय बानाय मालाय बन्द जायो मानो खारखो गैला गैला गोलोमफ्रुजोबसिगोन बिसोरो सेस खारनाङा ओमफ्राय दानिसो राजाखौ दोनलांबा बारा गोजान नङा ओइ जरावनो आरोखि मैयानि सोरबा सावहोनायासो नांखो ना माखो जिबौ मासे बारस'नानै एकदम फोल्लाबदाबासो स्कुटियानो गेदा गिदि जागुलायबाय आरोना दुब मोनलायनाय ना भिडिअ खालामदोंमोन ना मबाइलानो आखायाव दंमोन फुरा थिखियावसो मबाइलानो नायदो होमबा मानसिया मालाबा खैफोदाव गोलैनोबा मबाइल भिडिअ सिडिअ जेबो लोब्बा गैया बोरैबा जाखायो आरोना स' इसोरनि आशीर्बाद दं गोलैनाय थोलनाय जेबो जायाखिसै जिबौ गोरान ना मामोनथाय एसे लाथावथावमोन थांबाय नुस्लाबाना बारा सर'बावहाय बोरैबानो सिनाया जालायलाङो दासिमबो दुब मोनगायाखै ओमफ्राय फैनायाव आरो आथिं मेव मोनबावबायसो ओमफ्राय आंना बुलेटआ जा लेथ्रा जाबाय आरोना नै लाजाला लेजार एसे साफ जाबाय बेयावनो खालामसै फिसाजोआबो बिनिफ्रायनो थांनो नागिरला नै अन्थायावसो गेलेनोसैलायनो जों दहायनि नुबोनायानो गुद मोनगासिनो दङ माबा नुसि मोनलागासिनो हाग्रा नुनाय लोगो लोगो जाबाय 2 hours later रेडि जादों सनाफोर इम्परटेन्ट खामानि दं सिगांग्रो आलदा खामानिखौ मावग्रोगोन ओमफ्राय फारि नोंथांमोनजों शेयार खालामलांजोबगोन आरोना आङो दिनैनि ब्लगसा एसे इन्टारेस्टिं मोननो हागौ नोंथांमोनाबो सनाफोर फुरा नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनैनि ब्लगसाव मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आरोना ओंखारदों बेनो बे गोदान गैया बे जेखौ नुयो बेनो नुफ्लेबाय थायो आंना बेयावसो बहाय फैग्रोबाय आरो जोङो गथ' गथाय लिल्लु लिल्ला ओमफ्राय आङो फिसालानसो लांनो फैदों ओमफ्राय आं जा फसायबाय आरोना नै जों बायदिनि थाखाय बायसान्स अबेबा थांबा बथाम गोनां मोजां बिदिबाथाय आङो जों बायदिनि थाखाय मा एसे ड्रेस ओंखारसावदों नै मोदोम देरनायखायनो समायजालाहाय जि मोजां आरोना नै फिसा गाइखेर जानायफोरनि थाखाय मोजां ओंखारना दंथारो जेखौबो मोजां मोनला आजिखालि समायलागि दा समाय बिदिखौल' गाननांसिगौ जाहैबाय जोङो फिसा देरसान्दै मोजां मोनहाय नांथ'ला जाबाबाथ' नै बिनि थाखायसो फैदों नै बिनि थाखायसो आंखौ मोजां मोनबाय नै कालारा सिम्पोलनो बारा नङा 12-14 अब्लाबो लानांसिगोन मानसिया देरगासिनो दङ ना देलाय गस्ला फसायनायफ्रा ओमफ्राय जै गाव फसायनायखौ लाबाय बेखौनो नुग्लिबाय थासिगोन गन्डगल जालायनाय बेखौ लानो होनबाय आङो ओमफ्राय नै बेखौ लानोसो जाहैबाय लाथोंसै टिउसनफ्राव थांनायाव 100 थाखानि जाबायानो होनजासै ओमफ्राय नै फिसालानि गोजा गासिबो फिसालाजोनोबो लाथ'बावलासो आङो फेन लानोसै गांनै बिबाजै माबा लायो फिसाजोनो ना गावनो उदालगुरियाव थांबा गानजायोथ' आरो लाया फालथु बुस्थु नङा पिगि बेंक नांगौ नों पिगि बेंक लायो थां जाथो बुस्थु सिम्पोल मोजांथ' आरो आबाय जिन्सा एव लायनोसै नंमारगौ बेफोराव होबा मोनसे लाबा मोनसे लादेरनो लुगैमारो प्लेट फिसा बारा गैया नालाय गामियाव हजोंहाय लांनो थाखाय बिदि ओमफ्राय दा गैया गाज्रि जाजोब्बाय जाखिनि लाङो आंनो लांनाय जायो थांबाथाय लांफानाय जायो लांफानोसै बेखौ बायनानै दोनहैखानोसै बेबायदियाव फैबाथाय बासिनोबो मोजां ओमफ्राय मोनसे उनाव मोनसे गोसोआ बारायलांनायबो नियम दं मोजांबो गाज्रिबो गोसोखौ हमथानो रोङाबा साफा जालांजोबगोन नैखौ लानोसै आं बिबाजै नों थांबा दै होनो
खनसे थांगासेयाव गोजा गोथां बारा मोजां होजाया बेनोबो आइ दै प्लास्टिक मोनामलायनायावसो होनांगौ नायनो जि समायना आरोना नाङाहाय आइ दै नै इफोरबो जोंनो ग्रोब ग्रोब जाथारबायमोन आरो एकदम साब्रै फेमिलिनि नै सामस गंब्रै खुरै गंब्रै ओमफ्राय दामाबो खमथार ओमफ्राय फाथ्लाथार खुरैया मेगि 10 थाखानि गुदुं होबानो एकदम आवलिलांजोबगोन आरो बिस्राबो साब्रै जाबाय नालाय मिलायथारबायमोन आरो बेखौ आंनि बार्थडेआव हैबानो जाबाय बार्थडेफ्रा माला जागोन मिथिलायलाङा माला बिबावनो 35 थारिखआवसो बार्थडेआनो फैदो ओमफ्राय आसलि बुस्थुखौ नागिरनोसै कबरा नागिरनोसै वाटारमेलननि दंना गैयाथाय बिशालावहाय गोजौनि फ्ल'रावहाय साराय बुख्राखायनो आंना न'नि ओंखायनो सारायखौ एसे नायदोंमोन आङो ओमफ्राय हेभि नङा बेबो नै दामाबो 549 थेवबाबो बारा हेभि नङा बुस्थुआनो नै 300 थाखाफोरनिखौसो बायो नालाय आङो नायफैलाय बाबा नैखौ आबैनो फुजा होनायाव जिरायनो मोजां नुदों ना बारा नङा नै कारपेटनि होनाय नालाय बारा मोजां माबा नङा दाम नङा सनाफोर दैमायजों नुदों बेखौनो बिमाया आंना फुजा होनायाव जिरायनो लाथोंसैनो लादो इखौ लादो दे थ' आं हैबा आंबो जिरायबाय ना बा थ' नैखौबो बाबा टिभि रुमाव गाफुग्रायानो गाज्रि जाजोब्बाय मा लांनो फैदोंमोन मा लांखो बास्केटानो बजाय जाजोब्बाय दे जाबाय दे मोनबेसे लानाय जाखो माबाया गाफुग्राया फुजा होनायाव मोनसे टिभि रुमा ओमफ्राय मोनसे गाफुनो मोनसे ओमफ्राय आबैनियाव लादो लादो दे लाखाथारदो बोरो थिखांनालाय लायै गेदा गिदिर जालायबाय फिसाया फिर जाथारदों गैलाहाय आंना गांथाम फिसालांखासिगोन दे गोबावजों खनसे फैनाय न'खरनि खरस न'खरनिबो नङाहाय नैबे जोलैनिसो बांसिन न'खरनि एसे जोलैनि एसे बिमानि मोनसेबो गैया ओमफ्राय बिमा बुरैना अन्थावथाव मोननानै फिसाजोनो लाबाय नै दै लोंग्राखौ जि आलायबाय थानो नागिरो ओमफ्राय नैबेखौबो खुसुर खासार थोरसि लथाजोंसो गेलेबाय थायो बिमानिजों गाव गेलेथोंसै होननानै लासाबबाय बारा नङा 99नि गेलेगोन बियो नै गेस टेस्ट दङ बख'लाय सोलाय गेलेगोन दै लोंलाबायनो जाबाय नागिरनायखौ मोनाखिसै दुखु जानानै मोनाखिसैना गैया अनलाइनखौनो अर्डार खालाम बारनांसिगोन नों रोङाखै अनलाइन खालामनो अनलाइनखौनो आं बिहरसै सानैनोबो नागिरबा मोनासै जोङो बिशालाव आरोना फैदा आं गथ'फोर गोनां लुला नागिरनो दिगदारबो जायोना लिलि लाला एबारना खदमथलासिम थाबायलांसै बिशालनिफ्राय खदमथला टप लाबारखौ लानानै थाबायनायाबो साधारन नङा दायसे मायाव नोजोर हरो फाबफिन जादा गोलावथार नामा अबे न'आव फार्निचार लागायनो फार्निचार दखानखौ नोजोर होबाय थादों नोङो थांदो होनबा दे एसे गावस्रानोसै लामाया आलदा नालाय बिस्रायहाय माबा लायनो जाहैदों थांदो आरो आंना स्कुटिया बिसिनियावसो दं आरो जोंहा बैयाव पकरा लानानै थांनोसै बाय गियान मोनाबाय नालाय केमेराया लिलाला जालायबाय पकरा सा नोंहा मा ओइ चावमिनसो जागोन बेहा जि गोबाव जाबायलायनो नों मानो जायाबोलै साहाजों पकरा जानोसै आं ओमफ्राय फ्रिजनि दै गुसु मोनलोंनानैसो सानसे मोनबाय आरोना फ्रिज गैजा रोङि नालाय ओंखायनो लोंथारबाय आं बुनो जगनि दै एसे लगायनानै बांद्राय गुसुबो लोंनो हाया आङो मोनलोंफेरि मानसि नालाय मिजौलाबायनो नागिरो खुगायाबो सफैबाय सनाफोर बेफोरनोसै लेथेर फेथेर बिमानि मोनसेबो जेबो गैखाया ओमफ्राय दहाय जा खिथादों बेफोरनो फिसालानि गोजा बांसिनानो बै थांगोन न'आवहाय ओमफ्राय नै बेबो थांगोन न'आवहाय नैबेखौनो बिराद मोजां मोनबाय आं ओमफ्राय नैबे आरो न'आव थांग्राफ्रा ओमफ्राय नैबेहा फिसाजोआ जि मोजां गेलेसिगोनबाय जोंबाय आं बेजों नों गेलेगोन मा बेजों गेलेगोन सना गेलेगोन नै माया ओंखाम संबाय नोंबो संदो दे एबार 3000 जास्लाबबोआसै नै 2616 थाखा जाबाय फौजि बिथां फैसाखौ दिनै 2616 थाखा गारना फैलायबाय आरोना बिशालाव एसियाव एसे गोबाव थानायखौनो जि माने हाया मोनफैलायबाय आरोना गरमखौहाय अयभास गैयाना जोंहा एसि टेसिनि ओमफ्राय सनाफोर
दहाय ओरैनो जोङो cobra थब्रा होनलाबाय थादोंमोन ना बेफोर जास्ट फाननि थाखायसो होनदों मानो होनबा मबाइलाव गिदिंखागासिनो दङ नालाय जोंहाबो हानदेरबाय आरोना बेखौनो शपिं खालामनो थांदों नालाय स' बिशालाव बेखौ नागिरदों बेफोरबायदि सानजों रायलाय थांबाय आरोना जोङो ओमफ्राय बेखौनो ब्लग्सआव एसे सोदेरनानै होबाय आरोना रायलायनायखौनो स' बिदि जेबो नङा अर्डार मारगुलि जोंलाय मानो नांगौ दालाय आरो गोदान मुलि ओंखारबावाखै माबा वाटारमेलनखौ गायोब्ला वाटारमेलनखौबो जोङो फेदेरनो नांगोन मानो नांगोन होननानै बोरैबा आलफ्रेडनि भिडिअ गैया दालाय फाग्लाया बेबो नायसनदोंनो आंहाबो नायसनदों हम जारला बेखौनो ओमफ्राय जों रायलायलायबाय आरो जों हिन्जावफोरनालाय आरो माथोना लोगो मोनलायबाथाय रायलायनायानो मिनिट लाबनायानो एसे बारा जाखायो सुखु दुखुबो रायलायबाय हासि खुसिनि खोथाबो रायलायबाय बिदिनो आरोना ओमफ्राय आं जों बेखौनो ब्लग्सआव एसे फान खालामदेरसै होननानै सोरबाफोर आंनिफ्राय गेदेर गोलावफोर नायदोंबा आं गाज्रि मोननांला आरोना फाल्थु ब्लग्स बानायदों होननानै आं बांसिनानो फानि ब्लग्स बानायनो सेस्था खालामो माने मिनिहोनो सेस्था खालामो आंनि लाइफखौ शेयार खालामनायजों लोगोसे आरोना स' दिनैना बिदिनोमोन ओमफ्राय इसोर हरनायानो थोजासे इसोर हरनायजोंनो गोजोनो माने आलफ्रेडनि बे शेयार खालामनायाबो गाज्रि नङा सोरबा गाज्रि लाइनजों लांदों सोरबा माने जरुरतमोन मानसिया बेखौ माने अर्डार खालामनानै लाबानो जाबाय आरो नङा होमबा आंबो माने जेबो गाज्रि मोनाखै बिनि शेयार खालामनायखौ जायहा गावनि थाखानायजों गोजोननाय गैया बेहा अर्डार हरबानो जाबाय बेयाव जेबो लाजिनांगौनि बाथ्रा आंबो नुनो मोनाखै आरोना मानसिफोरनि कमेन्टखौ नायहैयोबा बै भिडिअआवहाय अयथासार कमेन्ट हरनायखौनो मिनिनानै थैयो आं बांसिन कमेन्टखौसो नायो आरोना आंनाबो जेम्सजोंसो एखे भिडिअखौ अन खालामबाय खमैना नायबाय भिडिअखौ बारा नायबाय थाया जेम्सजोंसो मिलायो आंना दहाय जेम्सखौबो बिदि भिडिअ होनाय नुदों आंबो कमेन्टखौसो नायो बै कमेन्टआ माबायदि बेखौसो नायो होनलायनाया जारलासो आंनाबो ओमफ्राय मा होनो लोगोआबो आंबो बिदि जेबो रायलायना गैया जोङो खुनु माने सानजों मिनिनानैसो बिदि बाथ्राखौ बुंदों आरोना मालाय जाय नांगौ बेहा अर्डार खालामगोन इसोर हरनायजों सोरबा गोजोनो सोरबा गोजोना नङा होमबा आजिखालिथ' नोङो खौथ' जाथो खालामनो हायोबा आरो माथोबाव नांगौबा जाया नांगौ बे अर्डार खालामनानै लादो नो टेनसन स' एनिवे सनाफोर भिडिअआ गोलावसो जालांसिगोन खोमा शपिंखौबो देखायलाजोबनायसो जाबाय आङो ओमफ्राय जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय